पार्टी पक'नि जानानै मेल सावरायनो थांनायावहाय मेल सावरायनायनि सिगांनो मेलखौ सामलायनो थाखाय थिसनजानाय मानगोनां बे गामिनि गावबुरा आरो लोगोसे बिथांनि कर्मकर्ता आरो आंजों फैफानाय पलासपुरि जिल्लापारा गामिनिनो मानगोनां समाज सिबियारि आरो रायजो बेंगिरि बिथांमोन आरो बे ओनसोलनि आरो बे ओनसोलनिनो गुबुन गामिनिफ्राय नुजाथि फैनो हानाय मानगोनां गावबुरा आइ आफा आरो रायजो राजा बोरै जर जुलुम जोङो फारिलाइखौ बिसिनानै होनो हानो खारन जोंना बाबुआनो बिसिया माने आङो बे गोरोबोबा आं दाबो संसारखौ जाफिनो रेडि जायनि थाखाय नागिरनानै लादों कल साउथ इन्डियाखौ बे हिसाबै फारिलाइ बिसिनायनि ओंथियानो फैथावथाव नङा माबा मोनसे गेजेरजों माबा मोनसे बिजिर जायो नामा आं बेखौसो सानदों गेजेरजों माबा मोनसे गोरोबनानै होनाय माबा मोनसे लाइन दङ नामा आं बेखौसो सानो खिन्थु जों नुहुरनायावहाय आं सानमालाय मा जानो जे जानानै थांबाय दायाबो आंनावनो होननानै दा सिखार जाबाय रसमाया आं बेफोर कमप्लिट दायखौ आं रुजुननानै लानोसै होनबाय खिन्थु दाय रुजुननानैल' बोरै जालायखो दायखौल' आंनाव बांसिन लाबाय आं रुजुनबाय होननानैल' बोरै जालायखो बे रायजो जाबाय इसोरखौ साखि दोननानै हाबा होबाय संसारा जाबाय ब्रह्म धोरोम हिसाबै जोङो जेखि धोरोमानो जाथों मानो औ इसोरखौ साखि दोननानै जोङो संसार जाहोबाय दा बे समाव गेजेरावहाय गावस्रा गावस्रि जाबाय बेफोर प्रब्लेमाथ' बे बैसो गोरलैनिफ्रायनो जाहैखानाय दा आं नुहुरनायावहाय रसमाया जुदि बिदि बुंखाबायब्ला आरो हयथ' जोंना बाबुआबो नैबे जोंना मा नाम होनोमोन जारिमिनाबोथ' हयथ' गोसो सिन्थायाव दंखोमा बे हिन्जावखौ लाफिनोब्ला आङो जिबनावबो मोजां संसार जानाय मोनजाखानाय नंलालै बिदि सानदों जागोन आरो रसमायाबो बे फिसाइजों आं रायजो जायोबा बै फुराना खोथाफोरखौ मालाबा लोङाब्लाबो माबा मोनसे दायनि थाखाय बैथालि बाजारि गुन्दि नों ओरैबायदि जानाय मानसि खोथाया इयुनाव ओंखारखाथारगोन गथिखे बिसोर सानैखौ संसार जाहैनायनिफ्राय जाहैयासो साबसिन नुहुरबाय आं आंनि साननाया बे आरोखि बिसोर सानैखौ संसार जाहोनाय माने बिसिनि न'खराव आरो बांसिनसो दावराव दावसि माबा मोनसेसो जाफिनबावगोन बादि आं सानो दा ओंखायनो आङो दायखौ खम बेसि बयनिबो मतामत लालायनानै बे दहाय जों 3 नाम्बार एजेन्डा लानाय बादि खालामनानै होयोब्ला आं गाहामसिन जागौ होननानै आं सानो। A few moments later. खस्थ' मस्थ' फरायनो होननानै फरायदों बे कलेजाव गांबारि सिगाङाव आं निजे बेवहाय आं सिनाया खारना मानो सिन्दुरबो थुवाखै आसाम सानजाबो गानाखै बैबायदि समनि थाखाय आं सिनायाखैमोन बेबायदि न'खरजों नुजादों हाबायाथ' जाबाय गाबोनसो दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मा हाबा जानाया 9 बोसोरनि बारा जाबाय 9 बोसोर जाबाय मिथिबायना बे गथ'आ 9 बोसोरनि बारा जाबाय आरो रेसिमाया जारिमिनाव हाबा जाफैनायाव 9 बोसोरनि बारा जाबाय हाबा जाखांनायनि उनाव बेहा न'खर जाबाय बिमा बिफाजोंबो जुदा जाबाय जारिमिनाव जुदा जानायसो दे न'खरनि नङा जुदा जाखांनायनि उनाव बियो दिनै मा जाबाय गाव फिसाइखौ नागिरनानै गावहा न'खर थासेयावबो बिमा बिफा होननानै सोलाबाय बिसोर आंनि होनबाय बिमा बिफाना दा न'खराव दं কিন্তু বিনি মই বিশেষ কথা কিবা লাগে না লাগে একমাত্র দুঃখ বেগু চিন্তা বিনি মই দেশ নো নাঙ্গ এই কামি মই নাঙ্গিত নাই বেগু সব নাগো নাও বসে সাননে রঙা ফিও ওয়া কোছে সাননা 지금 미디 소셜 미디어 아마 보통은 하고 나고 아 소셜 미디어 비시미디어 지금 정말 비시반데 틀어 소셜 미디어 소셜 미디어 처음 봤다는 거야 랭고가 동네 호봉바 비니 비마야 처음 봤다는 거야 못하는 게 내가 진짜 못하게 하냐 이랬다니까 마이게 시간이 보통 매고 타들이 마음이 나야 마음이 나고 이미 그러냐 비치마 버는 거 매고 타들이 시스템이라고 수다이나 근데 이시야 그 부분에 비참 부분에 왜 이렇게 자르민이프레 다분 바 앞시네 많이 부분에 터트렸어 수다이튼 न'खरनि मानसियानो बुंलांथों जों बुङोबा दाय जायो बै समाव आरोखि खारै समाव न'खरनिफ्राय बिमाफोरा बुङोब्ला दाय जायो आं बादा होखाबाय थायो आरो आं बुंब्लाबो दाय जायो बिनि थाखायनो बिसिनि माखासे संसार जानायनि भुल बिबादिखौ न'खरनि मानसिफ्रा बुंलांथों बिमा बिफाफ्रा फैखाया बुंलांथों होननानैनो आङो
लोखि फुजा बोसोर गोदान आङो बिश्वकर्मा बहाबा जेसेबांखि आं जिउ न'खराव जयग' होआमोन आंनि न'खरनि बे आंनि न'खरनि जयग' होनाय समाव आं नैबे आदैखौ लिंहरो खार'ना बिसिमानि एकदम बुंस'थार बिसिमानि बे माखासे खामानि मावनाय माखासे बिसिनि संसार जानायनि बाथ्राफोरखौ जाहाथे न'खरनि मानसियानो नुलांनानै हयथ' बिमाखौ बुंहरथों हयथ' बहाबा बुंथों हयथ' गावनो बुंथों मालाबा लोगो हमनानै बिनि थाखायनो आङो बे आदैखौ लेंहरबाय थायोमोन जयग' होनायाव खुनुजों गुबुन पुर'हितखौ आं लेंहरा खार'ना न'खरनि मानसिया बुङोबा हयथ' सोलायनो हागौ रेसिमाया खारैनि सिगां खिन्थु खारलायलायनायसो जाबाय आरोखि बेनो सैथोखा गासिबो हौवानि गारि बुंबाय थाबाय मानो हिनजाव गारि मानो बुंजाया हिनजावनि पार्टिनिफ्राय आगोलनि बेखौ मानो खोनाखै आं बै दस्राखौसो मानसियानो गावनो खाराबा जों बुनानै उसोमनानै दोननांगौ बे मोजां जायगा बाख्रि मोनदै बे दिननिफ्राय आं बेखौ फोरोंदोंना बै दिननिफ्राय बेसेबां डकुमेन्टस दं एम ए पास जानायसिम बे डकुमेन्टसखौ आंनो नांजोबगौ हौवानिफ्राय डकुमेन्टस बानायनायखौथ' मोननांगोन जिखुनु जाया फरायनायखौ जानो हाला नों आंनिफ्राय 1 लाख दाबिनानै लायो ला दा बेनिखायनो आङो दिनैहाय दिनैनो 20 लाख थाखा नांगौ जुन मासनि 8 तारिखआवनो गोमादों गथ'खौ हस्टेलाव लांनानै बिनिफ्राय खबर गैया नागिरबाय जों हालाय हाफाय नागिरबाय केस होबाय खबर गैया जुन मासनि गेजेराव जोङो मानसिखौ दिहुननो हाबाय बेंगालराव हमजाबायबो आंनि नागिरनायनि खारना बेनो आं बेजों माने संसार जाफिननो होननानै आं बेखौ नागिरदोंमोन उन्दै गथ'बो दं हिसाबै आं बेखौ नागिरदोंमोन थाखा फैसा गारनानै गावसो मा बुङो दा गावनिफ्राय बेखौ बुंनानै आं Dondoa, bagi seralda. आंनि फरायनायाव आंनि बाबायाबो हेल्प होदों समाव नांगौ आंनि फिसायाबो होदों दिनै बिखुनजोआबो नुवाखै बेवाइबो लाबोनाखै जों बेसेबां न'आव दुम दाखाल बिसि फिसाय सानै दं बेफोरखौ नांलायथों दिनैसिम बे नोङो फिसायखौ इसिबां गाज्रि मोनबाय फिसायजों नांलाय खमलाय जाबाय हौवा गोदान गोसोथोनो माथो खालामदों